প্ৰলয়ংকৰী বানত ভাৰতীয় সেনাবাহিনীৰ জোৱান মিতু কলিতাৰ অত্যন্ত দুখজনকভাৱে মৃত্যু হয়। পৰিয়ালটোৰ ডাঙৰ ল'ৰা আছিল, গোটেই ঘৰখনৰ দায়িত্ব আছিলে আৰু তেখেতৰ মৃত্যুত সমগ্ৰ গাঁওখনতে আৰু সমগ্ৰ অঞ্চলটোতে শোকৰ ছাঁ পেলাইছে। মই তেখেতৰ বাসভৱনলৈ আহি তেখেতৰ পিতৃ মাতৃক মোৰ প্ৰণাম জনালোঁ। শোকসন্তপ্ত পৰিয়াললৈ সমবেদনা জ্ঞাপন কৰিলোঁ আৰু বিদেহী আত্মাৰ সদ্গতি কামনা কৰিলোঁ। আমি আলোচনা কৰি গাঁৱৰ মানুহখিনি আচলতে আমি সেনাবাহিনীৰ লগত কথা পাতিব লাগিব যে মৃত্যুৰ পিছত এনেকুৱা ঘটনা তেওঁলোকে কি সহায় কৰে নকৰে, আৰু ৰাজ্য চৰকাৰৰ পৰা পৰিয়ালটোক আমি 5 লাখ টকা ইতিমধ্যে দিয়াৰ বাবে সিদ্ধান্ত লৈছোঁ। জিলা উপায়ুক্তই অলপ পিছত দিব আৰু ভৱিষ্যতে কি ধৰণে সহায় কৰিব পাৰোঁ আমি চাম। আজিকালিতো আপোনালোকে জানে যে সংস্থাপন অকল মেধাৰ ভিত্তিত হয়, তাৰ মাজতে মই কেনেকৈ পাতিব পাৰোঁ মই চাই লম। क'क्राझार मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव गोदान फरायसाफोरनि एडमिसन एबा मुं थिसननाया सोलिगासिनो। नार्सिं कर्स फरायनो गोसो गुदुं फरायसाफ्रा फैगौ 30 अक्ट'बर खालारसिमनि गेजेराव मुं थिसनफैनो हागोन। क'क्राझार सोहोरनि खोला फारसे मक्रापारायाव थानाय साम कलेज अफ नार्सिं क'क्राझारा निउ दिल्लीयाव थानाय इन्डियान नार्सिं काउन्सिल आरो गुवाहाटीयाव थानाय आसाम नार्स मेडिवेज एन्ड हेल्थ भिजिटर्स काउन्सिलनि सिङाव एफिलिएटेड जानायजों लोगोसे गभर्नमेन्ट अफ आसामनि हेल्थ एन्ड फेमिलि वेलफेयार डिपार्टमेन्टजों गनायथि होजानाय गंसे गाहाम खाबु थानाय साम कलेज अफ नार्सिं 3 years in general nursing midwifery and 2 years diploma in auxiliary nursing and midwifery course-नि सोलोंथायखौ HS पास खालामनाय साइन्स एबा आर्ट्स स्ट्रीमनि गोसो गुदुं फरायसाफ्रा लानो हागोन। साम कलेज अफ नार्सिं क'क्राझाराव फरायसाफोरनि थाखाय डिजिटेल क्लासरूम, लाइब्रेरी फेसिलिटीज, कम्पिउटार लेबोरेटरी, नार्सिं फाउंडेशन लेबोरेटरी, कम्युनिटी हेल्थ, नार्सिं एन्ड न्यूट्रिशन लेबोरेटरी, ओबीसी Pediatrics Laboratory, Free Clinical Science Laboratory, Clinical Training आरो हॉस्टेलनि थाखाय 4-story RCC Residential Building लोगोसे बासजों थांलाय फैलायनि गाहाम खाबुफोरखौ होनाय जायो। आबुङै मिन्थिनो थाखाय 9854550697 नङाब्ला 9854300175 मबाइल नम्बराव खौरां लाहरनो हागोन। जोंना दा साम कलेजाव एडमिसना जागासिनो दङ 31 अक्ट'बरसिम आरो बिनि उनावहाय जोंहा स्टुडेन्टफोरनि थाखाय फेसिलिटि दङ। बेहाय 3 years कर्स आरो हस्टेल फेसिलिटि दङ आरो हस्टेलाव थांलाय फैलायनि थाखाय गारिबो दङ आरो जों ट्रेनिंनि थाखाय 3 years कर्सआव जोंहा गासैबो फेसिलिटि दंजोबो। प्रेक्टिकेलनि थाखाय प्रेक्टिकेलबो जोंना मोजाङै जायो आरो बे प्रेक्टिकेल समावबो जोङो हस्पिटालाव लांलाय लाबोलाय खालामो। जोंहा एक्सट्रा गारि दङ आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय हस्टेल फेसिलिटिबो जोंहा दङ। क्वालिफिकेसना जाहैबाय जिएनएमनि थाखाय हायार सेकेन्डारि पास जानांगौ। बिहेखे साइन्स बा साबसिन जायो, खिन्थु जों आर्ट्सनिखौबो लायो आरो एएनएमनि थाखायबो हायार सेकेन्डारि पास। एएनएम कर्सआ 2 years कर्स